नंगौ थारैनो दिनैहाय थांनाय 24 तारिखआवमोन मोनसे 24 तारिखआ केन्सेल जानानै दिनैनि डेटखौ लानाय जादोंमोन 5 जुलाइखौहाय नाथाय दिनै हियारिं जाबाय हियारिं जानानै दा अर्डारा 3 तारिखआव होनाय जागोन मानो होननानै बुङोब्ला बेयाव रेकर्डआ जोबोद बुरजा रेकर्डखौ हयथ' बिथांमोना नायगोन शर्मिला मेडामा एसुरेन्स होदों जे फैगौ 3 तारिखआव बिथांमोना बेल मोननो हासिगोन दा बेखौनो फोरमायदों जे दिनै हियारिं जाबाय आरो अर्डारा 3 तारिखआव होनाय जागोन थ' बेनिखायनो जों आसा खालामदों 3 तारिखआव बिथांमोना गमामायैनो जोङो उदां अख्राङाव बिथांमोनखौ मोननो हासिगोन आरो जों लोगो मोननो हासिगोन नाथाय बे सानसेखौ धैर्य हमनो थाखाय जों गासैखौबो न'खरनिजों लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरखौ खावलायबाय गोजोन्थों। गोलाव समनि उनाव जिहेतु बिथांमोनखौ जे बेल मोननायनि मोनसे लामायाव जों नुनो मोनदों बा बेल मोननो थांगासिनो दं मा बुंनो नंगौ गोलाव सम बिथांमोना आखाइयाव हाथियार लानायजों लोगोसे आरो गोलाव सम गोथाङैनो गोथै बायदि बिथांमोना जोबथेसालियावनो दंमोन दा दिनै जोङो बिथांमोनजों लोगोसे जोंबो बाहेरायाव थानानैनो गोबां खस्थ' खालामनायजों एक्स एनडिएफबि वाइल्डफेयार एस'सियेसन हिसाबै आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' दिनै गोबाङानो खस्थ' खालामदों बिथांमोनखौ उदां अख्राङाव माबोरैबो लाबोनो हागोन दा बे प्रक्रियायैनो सोलिबाय थादों आरो खामानिफोरखौ जोङो सान हर मावबोबाय थादों एक्स एनडिएफबि वाइल्डफेयार एस'सियेसन हिसाबै दिनै जोङो फैयै फैयै बिथांमोनखौ मोगथां महराव मोननायनि जोङो आसायाव दङ जों आसा खालामदों 3 तारिखआव बिथांमोनखौ अबस्से जोङो लोगो मोनगोन। बेवहाय माबाफोर जेंना जादों नामा जे दिनै बेलनि बाथ्राखौ मख'दों बेबायदि बिदि जेबो जेंना गैया बिथांमोननिफ्राय रेकर्डफोरखौ नायनो थाखाय एसे सम लादों सानसे बेखिनियानो बास दिनैहाय हियारिं जाबाय आरो अर्डारा 3 तारिखआव जाहैगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव जेरै क'क्राझारफोरावबो नैबे थिग बेबायदिनो बेल मोननायनि बा 35 बारबेन देबनि केसनि बेलनि बाथ्रा बे माबायदि जायगा नोंगौ नैबे जोंहा मुसलपुर थानाया बेयाव मुसलपुर कर्टआवहाय साजिसे ओमफ्राय क'क्राझार कर्टआवहाय मोनथाम केसाव गासै 36 दा बे 36आ गाबोन 2 जुलाइ बिथांमोनखौबो बे बेलनिनो जे मिजिं दङ हयथ' बेबो मोजाङै मोजां जागोन होननानै जोङो मिजिं थिदों दा गाबोन मिन्थिगोन बिथांमोननि डेटआ गाबोन ओमफ्राय गाबोननो आरो तेजपुरावबो दङ नाथाय तेजपुरनिया बेयो हियारिं बेयाव बेल जानाय नङा नाथाय क'क्राझारनिया बेल गोजोन्थों। बेसेबां आसाबादि हपफुलि जोङो बहुद आसा खालामदों मानो होननानै बुङोबा गोबां सम जोङो डिसकासआव थाबोबाय आरो माखासे गाइडलाइनफोरबो फैनानै दंफैखायो जोङो बेनिखायनो आसा खालामदों 2 जुलाइआव। न'खरनि सुबुंफोरखौ मा बुङो गार्जेनफोरखौ दिनै गोबाव सम बिथांमोनाबो न'खरनि गार्जेन हिसाबै नेबोबाय सासे बिफाया सासे फिसाज्लानि मोखांखौ नुनो थाखाय जोबोद आसा खालामनानै दङ गोबां खस्थ' खालामबाय सासे गथ' उन्दैफ्रा सासे बिफाखौ न'खराव मोननो थाखाय दाव अननो थाखाय जोबोद नेनानै दङ बेनिखायनो जोङो सान हर खाथिनानै बिथांमोननि साननाय बिथांमोननि आसाफ्रा जाहाथे फुलफिल जायो दिनै न'खरावहाय सासे अनजालि बिसिया नेनानै दङ जे माब्ला आंनि फिसाया सफैगोन बेखौहाय आरो सासे बिमायाबो नेनानै दं गावनि गथ'खौ माब्ला सफैगोन आंनि फिसाया न'आव थ' बेबायदियैनो जोङो मिजिंथिदों थारैनो बेफोर आसाया मोगथां महर लायोबा 2 जुलाइनिफ्राय बियो जाफुंगोन क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंहा 36 दङ बे 36निफ्रायनो जागायगोन आरो दिनै बेवहाय इनक्लुडिं बाथा मुसलपुर कर्टआवहाय गबर्धना थानानि आन्दारावमोन इनक्लुडिं बाथा बेवहाय 11 जन बेबो 3 तारिखआव जागोन होननानै मिजिंथि होदों दा जों आसा खालामनाय थाबाय बेफोरो गासैबो मोनफा मोनफायै जेन' मोगथां महर मोनो गोजोन्थों।